Hmm? Hmm. Tin borok. Norok je o jaga phai manjak mani. Aborok je office tila kalai tong mani asuk di regarok samung cholimung. O jaga rok kisa phano khaijak mung krida. Nadi जों एडिसि एरियायाव ताबक सिनि बबा गारानि आइजोले जे सरकार गठन खायका इनके जों वान सुका जे एडिसि एरियायाव विभिन्न अफिस दङ बलं बलं इन दंखा एडिसि एरिया हिनाय केबो नाय खुलुम गरै सिनि एडिसि एरियायाव ना जों तिप्रा साना बेबावना मिलायो थानजा खायनो वान सुगै जों नखर गातिनि जे इउथ दंनाय रक्सिनि जे तिप्रा मथन बबा गारानि जे हामजाम मायो याफारै जे नखर जातिनि इउथ रक परनतिनि कासे डिस्ट्रिक्ट थाखा बेरा जागाव साफाय रक खायना अभियान खायनाय विभिन्न अफिस बलंग तंखा जों बनो जे प्रत्येकटा अफिसनि दफ्तर स्टाफ रक सिंकक थाखा आरो अफिस दंनि सब समय जों बलं रक परिस्कार खायरनाय इनके जों साकारनि जे पन्चायत रक सालायका रेगा फुतै जों कोनो थाइमेयाखा खायनि बागै जों बेबाना सबा नखर का जों निजिनो कुदाल दा रक तै नखर का जों निजिनो साफाय खानाय दङ आरो बलं गोबां चलि दङ खायनि बागै जों नखर का सामं खायना हिनाय थानसानि मारे तै बबा हामजा माथै जों बायबानो एक लगा थानसा खाय जों सामं खायना हिनाय मानसुगो दा हामबाय nang nai mana apa sih yang terjadi itu yang kurang ini drop kalau saya klik no baca nama pasang macam Dara, norok je o jaga tini o jaga phema tuma uddesho phema kalai जों तिनी तिप्रा मथानि इयुथ नति फायका जों जे इयुथ नति से हस्पिटाल अफिसार अफिस तहसिल विभिन्न जागाव एबो तमानि साफाय चलि हाजों बलं बलं इन तंखा इनका जों बेबना वान सुबै कासा डिसिजन खायगा जोंनि जरा इयुथ दंनाय वान सुबै जे सुरु खायगा जे जागाव जोंनि कासरा दङ अफिस रक एडिसि एरियायाव जोंनि अनेकटा जागाव कासरा दंखा जों बनो बेबना मिलाय थानजा खायो जों साफायाव बिदन खायो दं oh acha